आं दिनै नोंखौ दाथियै बुंगोन गेरेन्टि होननानै आं बुंगोन दतमा समष्टियाव बिजेपिनि केन्डिडेट थानाय नङा एफोराव बेखौ मिथिना लाखा बिजेपि दलाव थांनानै जेबो लाब गैया केन्डिडेटआनो गैयाबा बिजेपिया बाहाय केन्डिडेटखौनो होआ होमबा बिजेपिनि जाय केन्डिडेट जानो होननानै बिजेपियाव थांदों बेनि थाखा फैसा जानानै बेजों खिथु थांफाय होनायनि मा खारन दं एफोराव आरो बिजेपिया मानो केन्डिडेट होआ बेखौ आं मानो बुंदों आं खारनखौ नोंथांमोननो खोन्थानो जों इउपिपिएलनि नेताफोरखौबो लोगो मोनो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेताफोरखौबो लोगो मोनो बिथांमोनजों रायज्लायनायनिफ्राय मा मिथिदों आं मिथिगौ बेयो जाबाय दतमा समष्टिया दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय मोनसे सन्मानजनक समष्टि दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय दतमा समष्टिया बेयो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिखा उथुमै बायदि नार्भ सेन्टार माब्रै दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारि बिथाङा गसाइनि सिनानि बेबो दतमा समष्टियावनो जोनोम मोननाय गारला बाता बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बे आदायाबो जोंनि हाब्रुबारियाव जोनोम मोननाय दतमा समष्टियावनो राजेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि पिएमबिनि मेम्बार बे आदा राजेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि दतमा समष्टिनि सिङाव गयबारियाव जोनोम मोननाय परमेश्वर ब्रह्म आगोलनि एमएलए बरागारियाव जोनोम मोननाय दतमा समष्टिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनेरेल सेक्रेटारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थाखाय दिनैनि बिटिसि दिनैनि बर'फोरनि बे गौरव बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बरगारियाव जोनोम मोनदों दतमा समष्टि सिङाव दिनैनि आसामनि मन्त्रि उर्कावगरा ब्रह्म सालानि बाताबारि गामियाव जोनोम मोननाय दतमा समष्टिनि सिङाव साथाम जेनेरेल सेक्रेटारि सेन्ट्रेल एबसुनि साथाम सेन्ट्रेल एबसुनि आफादगिरि नैबे दतमा समष्टिनि सिङाव दङ आरो बे हिसाबै दतमा समष्टिया दुलाराय बर' फरायसा आफादनि उथुमै गोरबो बिखा होननानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सानो आं मिथिनायाव रायज्लायनानै मिथिनायाव बे खारनाव कोनो प्रकारे दुलाराय बर' फरायसा आफादा कोनो प्रकारे दुलाराय बर' फरायसा आफादा इउपिपिएलआ दतमा समष्टियाव बिजेपिनि केन्डिडेट होनायाव गैया मिथिबायना खारना बे मानो बेवहाय बिजेपिनि केन्डिडेट थाया होननायनि आसल खारना बे आरो बे बाथ्राखौ आङो खायदा बुद्धि खालामनानै बिथांमोननिफ्राय मिथिनाय बाथ्रा होमबा दिनै बे सा खन्द'नि जोंनि गोबां सापर्टारफ्रा बेवहाय बिजेपिनि नेताफोरनि खोथा मथे खामानि मावनाय फैसा लायनानै फैसा लानाय माबा अमा सिथारनानै बोरमा सिथारनानै जानोबा जानाय बेजों थांफानाय बिपिएफखौ गारनाय बेखौ खालामनानै माबा लाब दं जायखौ दिनैहाय एमसिएलए जागोन साननानै इलेक्सन गेलेनो मोनगोन साननानै खारफाबाय थादों बे मानसिया इलेक्सनखौनो गेलेनो मोनाबा बाहाय होमबा नोङो सिगाङावबो जाया लान्जायावबो जाया खर'आवबो गैया लान्जायावबो गैया बेबायदि आसखान्दा बाव थांनानै थैहैनाय बादि मा जागोन बेहाय बेखायनो बन्द' खालाम सोरबा थांहां फैहां आलां फालां गुलुंगुजुं जानानै दंबा बिजेपि होनना गुलुंगुजुं जानानै दंबा नोंथांमोनहा बन्द' खालाम आं एकदम 100% गेरेन्टि होनानै बुंबाय